अमा बेदर गोदान बोसोरनि हेपि निउ इयार लोगोफोर खुलुमलायबाय आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायना लागोनाय जालायबाय आरो लोगोसे गोदान बोसोरनि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबाय ओमफ्रायो दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो हागोन बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो थौदो नै राजा एखेबारे गेट खुलिनो थाबाथाय लामाथिंल' हारसिं ओंखारबोयो आरो ओमफ्राय दायो बिफाया बामनानै लांबाय बिराद दुस्ट' जाबाय जि लांनोसै र' मा होनदों राजा नन्ना फैला जाबाय फैबावलाय No, datang Raja, nang bawa tangan nang kadang apa ha? Oh, tangan nang ha? Raja manci? Oh, tangan nang ha? Hama apa ke sana hama? Kadang. Tabai do. Kakoi do. Kudam kumar na ha? Zo, kumar ni ko. Thằng bảy chứ thằng bảy. Chị thay bài lần đúng. Thôi. Ôi à. Thôi ra thôi. Kari gak kan na Raza? Kari gak kelas chicken na bayar na. Pergi. Tangda kari gak kedelan sa. Ang kaman mau cilai. Jabai. Oza nang utang na gedang. Wah, toh siugan le bawa. Aja. Utang na. Ini aja. Raza mentangkangan yang sila sibir ya, nih belasini sila sibirnan lansai, ompay dose orsai nane, tangkam mengkonsumsi Januari ini, party ada noang nazenha, dini. Tinggal, मा बायदि थांदों मानसिफ्रा 1 जानुवारिनि पिकनिक जाहैनो नागिरदोंमोनलाय हाजोआव नै दायो अर सायबाय आरो आङो राजाजों फिफाजों टिभि नायगासिनो टिभि रुमाव ओमफ्राय हारसिंनो सायलागासिनो आङो ओमफ्राय दायो नै आलु सावबाय राजानोबो होगोन आरो ओमफ्राय आंबो जागोन सिगाङाव बाबाजों आंजों बिराद सावनानै जायोमोन आरोना उन्दैयाव माने माबा माबि मेनानै जानो लुबैयोना लोगोफोर ओमफ्राय दिनै नै उन्दै समनि माबाखौ गोसोखांनानै सावनानै जाबाय आरो आङो बाबाजों आंजों बिराद सावनानै जायोमोन जोङो नै दायो मोनबाय आरो जानोसै जिरायगासिनो आङो नै जिरायगासिनो आरो गुदुंथार नै गोजां बोथोराव अर सायनायाव माबा माबि सावना जानाय मेना जानायनि मजायानो आलादाखा लोगोफोरनो जागासिनो आरो आङो जा बरियानो दिनैनि माबायाव मा आइटेम दं नोंथांमोननो खिथानि संथ'वाखै आरो लाबोनासो दोनफैदों नै नैबे अमा बेदर ओमफ्राय नैयाव दङ ना फिसा आरोना नै ना 6थासो दं बेयाव ओमफ्राय आरो नैबेहाय थागान्दाजों नाजों संसै अमा बेदरखौ बरिया भाजि एवनोसै नै आं दायो ना सायनो नागिरदों आरो
नाखौ सायखांबाय आरो सुखांबायबो अमा बेदरखौ सुथ'वाखै सुगोन बेखौबो मैगंखौ हाना लानोसै दानिया रेडि जाबाय आरो दायो सुबावगोन खेनसे सुबावगोन आरो आङो खेनसेल' बिलाइ मैगंफोराथ' लाइ लाफाफोरा बिराद मोजां सुवाबा हा मोनजानो नागिरो मैगङा सुखांबाय ओमफ्राय इथिंबो अमा बेदरखौबो सुनानै लाबाय नाखौबो सुनानै लाबाय हालदै संख्रिल' लगायनांसिगौ संसै आरो दायो बानलु देनानै नै दायो आङो थागान्दाखौ रुनानै लाग्रोबाय एसे मोजांनो रुना लाखांनानैसो सेरगोन आरो नै नाखौ दायो सेरनो नागिरबाय आरो एवनानै लाग्रोनोसै नाखौ नैबेथिं आरो गोदौगासिनो थागान्दाया रुनानै लानाया मोजां रुइहोखानानैसो थाव सेरगोन आरो रुबुबु मोनखा होनानैसो खोबना होबावबाय आं दायो ग्लब ग्लब गोदौगासिनो ओंख्रिया नै दायो रुइनाय बायदि नुहांबाय नायनि र' रुइबायहाय लोगोफोर जा गोदौखाबायना ओंख्रिया गोबावनो ओमफ्राय नै एसे नाग्लिनानै लानोसै ओमफ्राय थाव सेरनोसै आरो नै दायो ना एवनो साराय जानबाय आरो आङो सारायाबो दुंबाय ओमफ्राय दायो थाव होबाय आरो थावा दसे दुंनो होबाय ओमफ्राय नैथिं नै नाया संख्रि हालदै लगायजोबखाबाय ओमफ्राय दायो एवनोसै आरो हरनोसै सारायाबो दुंखाबाय नालाय दायो हरबाय आरो आङो मासेसो हरबाय आङो गेदेर जानो गोसोयै आं थाव गुदुंखौ ओमफ्राय दायो आरो मासे हरलायबाय माथाम एवग्रोनोसै आरो नै फ्राय बायदि जाखाबाय एसे नै एवगासिनो लोगोफोर आंहा नै जाहांबाय ओमफ्राय दायो खांबाय आरो नै लोगोफोर दाना ओंख्रियाव होनोसैलाय ओंख्रि सेरनोसैलाय मोजांनो एवखाबाय आङो फ्राय गोराननो नै जाथावथाव जाखाबाय जानो गोसोबा जानो हाखासिगोन आरो नै ना एवनाया ओमफ्राय नै दायो ओंख्रि थाव सेरनानै संगासिनो आरो आं नै मोनबायबो मोनहांबायबो लोगोफोर नै बरिया जाखाबाय कालाराबो ओमफ्राय मोनबायबो लोगोफोरनो संख्रिबो नांखाबाय हालदैबो नांखाबाय ओमफ्राय बानलुआबो जि मोजां ज्रोम जाखाबाय आरोना ओमफ्राय जानोसै लोगोफोर दायो नै बरिया जानोसै ओमफ्राय नैथिं आरो अमा बेदरखौ हायनानै लाबाय आरो आङो प्लेटाव नै दायो ओंखाम खुरबाय आरो ओंखाम खुरबाय भाजिखौबो हायनानै लाबाय ओमफ्राय दायो नै ओंख्रि हायगासिनो आङो जानोसै लोगोफोर जानुवारिनि पार्टिया न'आवनो थेब थेब जाबायहाय जोंहा दिनै नै मानोथो बेलेगाव थांनानै पार्टि जाबावनो न'आवनो जाबाय आरो थान्दाखा बोथोराबो ओरैनोबा गुसु गुसानो बहा बेलेगाव थांबावनो ओमफ्राय न'आवनो जाबाय आरो जोंहा गोथावनो बोथिसे जानोसै
नै जानोसै लोगोफोर दायो ओंखामबो ओंख्रिबो खुरनानै लाखांखाबाय ओमफ्राय दायो जानोसै आरो था गान्दाजों नाजों माब्लानिफ्रायनो जानो होनगासिनोखा आङो ओमफ्राय दिनैसो मोनजाबाय बानलु ज्रोम होनानै जागोन सानबाय थाखादोंमोन आं ओमफ्राय दिनै बानलु ज्रोमनो संनानै लाखाबाय जाबाय आरो नै बरिया जादों संख्रि बानलुआबो ज्रोम नांदों आरो ओमफ्रायो जागासिनो आरो आं दायो नै आं जाबाय थानोसै लोगोफोर बेबायदि ओंख्रि मोनजानोब्ला आरो माथो नांबावगौ नङा होमबा गोदान बोसोराव रंजानो मोनासै आरो मोसानो मोनासै बेलेगफोरबायदि बेलेग जायगायाव थांनो मोनासै होमबाबो न'आवनो खुसि आरो आंहा राजाबो दंखायो गुसु गुसुआ बहा थांलाबायबावनो देनां राजा देरबा बेरायलाबायनोसै बानलुआ लुबोजोब्बाय नै